थैनोबो गाननाय नङा खोमा ओमफ्राय मानसिया खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लग सावथामखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सयमा जिउ जिउ फगवाननाय महर लाजिनाफोर दामुगै इनफाय बेखौ फरायजोबो स्टाइल खालामजाबाय हानामनि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो जिहेतु सिगांनि ब्लगसआव आं फिसा क्लिप फोरमायखाबाय नोंथांमोननो जाय जाय नायदों क'क्राझाराव फैथ'फिननो होननानै आरोना थ' अथ' गोबावनि बन्द' मास मोनसेयानो जानोसै रुमाव एखमबा सानसेनो फैयो सानसेनो थांफिनो एखमबा हरसे हर थायो बिनि थेर ओरैबायदि जाब्रा जि जोम जानानै दङमोन ना खर'आ माने आंना सान्थिमोन आरोना जि सुनांगौ थाबाथाय बेनिफ्रायहाय जेनै थेनै साफ साफाय खालामनानै लाजोब्बाय आङो न'थ'आथ' मैयानो फुरा चकाचक मानजिखादों आङो लाइजल होलायलायनानैहाय ओमफ्राय दिनै सिखारनाय लोगो लोगो माने मैया मोनायावनो आं जिखौ सोमना दोनखादों बाल्थिङावहाय माखासेखौ आरोना ओमफ्राय माखासेखौ सोमाखै थेवब्लाबो दिनै A to Z जाखिनि जि दंमोन लेथेर फेथेर गासिबो साफा सुजोबनानै स्र'बो दुगैनानै लाबाय आङो ओमफ्रायसो नोंथांमोनखौ इन्ट्र' मारिबाय आरोना ओमफ्राय दुगैखां लोबखांसो आङो मामा नाम्बार एसे मा होनो आलारि बाथिबो लागायनो सानदोंमोन मा खालामनो फिसाजोआ देहाया बोरैबा जालायबाय गोबालु जालायबायब्रा ओमफ्राय ओंखायनो मामा नाम्बार ओंखाम दालि खालामनानै सानै सुबुंखौसो फुजिग्रोबाय आरोना आङो साखाव जालायलायगासिनो दङ ओमफ्राय दालिबो संगासिनो आङो ओमफ्राय दासो आं एसे आलारि बाथि लागायनानै लागोनसै आरोना टुसनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं ब्लग सावथामजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय मोनसे खोथा फोरमायनो आरोना आङो एकदम माने 50 ग्राम 60 ग्रामसो अजनखौ आरो बारनानैसो लाबावबाय आरोना आङो माने दाखालि एसे मा होनो ट्राइ खालामफिनदोंमोन ना बेहाय जाखिनि एसे माइनास थांदोंमोन 2 केजि बे 2 केजियानो 2 केजि बेलेन्सआव दङमोन ओमफ्राय गामियावथ' जेबो फल' खालामासै आङो नो टेनसन जादों लोंदों मोना गुना गासिबो हजम बेनिफ्राय फैनानै नायफैबाय लगे सुनानै नायफैबाय आरोना आङो एकदम हांथोन हेस बेसेबां बारायखो होननानैहाय ओमफ्राय 50-60 ग्राम बारायनानैसो फैदों आं सुनाखौ उफाय गैया आरोना जिखियानो जादोंला आं बे दांखो दङ नै खावलायफ्रा ओमफ्राय एकदम फावथुम जाजोब्बाय मालाय नै ओरैसो जायोमोन गैला बिदि जाला नैफोर आयौ हारामाइफ्रा गोजौ जालायबाय आरोना फुरा दुरुङा आंनि गोजा आरोना नायदो हे भगबान सिं सास्रोलायबाय आरोना आं बेफोरखौ सुबाय फैनानैनो माबा दांखो देहा नालाय ओमफ्राय मा होनो हनै सिबाय सानराजायाबो एसे ओंखारनानै दङ ओमफ्राय जोख्लोबहांबो जायो दा बायदियावलाय आरो माथो होनना बुंनो दसेनो जोख्लोबनाय दसेनो जानाय जायो जिखियानो जादोला सान्दुङा थां दुङाबाबो माने अखा हायाबानो जाबाय आरोना दासो खर'नि बजाखौ रेजें मोनलायबाय आं आरो सानराजाखौ नुनानैसो गोसोखौ गोजोन मोनबाय आं बिबार लानानै फैदों ओमफ्राय नै बिबाराबो एकदम बारनाय गैया आरोना ओमफ्राय मा खालामनो ओरैबायदि दुखुनांथाव घटना थुलुंसि गायनानै दोनफैनाया जि मोजां जाजोब्बायमोन आंना जाबथुनो ओरैबायदि लोखि साना दाउआनो जाजोब्बाय आरोना थुलसिखौनो बे आब'मोनना दाउ लाबोनानै फिफैदों दाना थुलसि जेबो जोरलाब्रानो आयौ जानानै लान्दां खालामजोब्बाय बबेयाव गायनानै लाबावनो आंलाय दासो गोसोखौ स्रां मोनलायबाय आरोना बेसे गोबाव जाखोमोन आं रुमाव आलारि बाथि फोजोंनो मोनिया आरोना ओमफ्राय मा होनना बुंबावनो आदाराबो जेबो गैया आरोना लायनोबो जि बादों गगा मोनदों लोमजास्रोदों जा दं बेखौ नै जानोसै सुनाखौ उफाय गैया बुद एसे सोमनानै दोनखादां डाइरेक्ट ओमफ्राय ओंखाम खब'से सोखांलायनानैसो हे ओंख्रिखौ एसे देखायनोसै आं गाइस मोनो होननानै लाफिननाय जाबाय आरोना नै ओंख्रिया आलुजों बुदजों भाजा आलुआबो गोदि मोदि बेनो जोबथा ओमफ्राय दाउदैया मैया लाफाखादों आङो न'निफ्राय फैनायावनो बायनानैहाय बेखौनो नै रुनानै एसे थावआव ओरै बेलथायलायबाय आरोना दालि बेनो सुनाफोर सिम्पोलनो जानानै लानोसै आङो गगा मोननानै थानो हाला मोदोम ख्रुब मोनजोब्बाय सयथिबो ओमफ्राय मा जाखो मा माखो मा खालामनांगौ मा मानांगौ सिदा आंबो नै दुरुं बोलायनाय बेहायसो हाजिरा नायदो मानसिफ्रा होंगो दोंगो ओमफ्राय जा प्रसेस ओरैनिफ्राय ओरै दाबुंसै आरोना ओइ गेदाफोर फुद' फैनानै फैद' थयनि बारहुंखा बारसै आयै खोलो थारमाने साथाम सुबुङा गेस अफिसाव फैदों आरोना दाथ' गेसनि प्रब्लेम नङा होमबा सुनाफोर ओमफ्राय दहाय एसे फैजेनबाथ' जाफिरबावसोमोन दुरुं बोलायलायनाय नुवाखै ओमफ्राय जोङो लादायावसो फैखादों आं माने मारै जानानै दङ होननानै आरोना ओमफ्राय आधार कार्डबो लिंक खालामलायनांगौ दिनैसो आधार कार्ड लिंक खालामबाय ओमफ्राय मेगनबो लाबाय ओरैहाय आरोना
मेगनारि फेदेरलायनाय आंनाबो ओमफ्राय दा बुकिंआथ' गावबावसो खालामनांगौ नालाय न'आव खालामसै बुकजों दिहुननायानो एसे गोबाव जाबाय आङो मा होनो लांलाबायनायखौसो लाखिलाबायनाय जादोंमोन थुदो 50 थाखा बारा गारनानैबाबो लाखिलाबायनाय जादोंमोन आरोना बुकिंनि प्रसेसफोरखौ बावलाबायनानै बिदिनो थाहाबनाय जादोंमोन नैबेनि फार्स्टआव आरामसे बुकिं खालामै बख'योमोन आं ओमफ्राय नैबेनि उनावनो बोरैबा बावगोमालाबायबाय आरोना मोनबानो लाखिनाय बिदि जाबाय थांसै बार बारगासिनो गोसोम जाबाय अखा हानोसै ओरैनो ओंखारबोआखै माने जोंबो ओमफ्राय नै आरो हाबाफारि नेक्स्टआ नैबे जालायबाय माने फिसालानि इउनिफर्म गोदान सुहोनो होननानै टेलराव हाबखाबाय आरोना ओमफ्रायथ' स्कुला बन्द' जाबायना ओमफ्राय बेसबो मोनाखै नालाय बे गस्ला गोजामनि बेसखौनो माने बख'नानै बेखौनो सुथोंसै होननानै माने लाबोखाबाय आरोना ओमफ्राय नायदो गस्लायाबो ओरैबादि माने अबेयाव जिनांगौ अबेयाव जियो थेवब्लाबो सिगानो होननानै गानहोजादोंमोन आंजों गांनैल'खा नालाय गांसे दंबावो न'आव ओमफ्राय नैबे गांसेखौबो गानहोजाबावदों आंजों तालि बालि गैया बाराना गस्ला गुफुर नालाय सामफ्रामबो फुख'नानै सुबाय थानांगौ जोरा गस्लायानो दसनाफोरखौनो सुहोनोसै ओमफ्राय एकदम 15 थारिखआवसो मोनगोन जाहैबाय स्कुल खुलिनानै बारगुलायगोन आरोना सिदा ओमफ्राय नै बिहामजोखौ लोगो हमफैबाय आङो सिबाय बेबो मैया फैदों गामियावसो दंहैयो हय लोगोखौनो मोनलायलाया सुरित रुटिन बादिसो ओमफ्राय आं बियो थफ्ला लुन लायोबा आं थिखांनानै होननानै फैदों आरोना डाइरेक्ट टेलिफन खालामलायनानै आयौ मालाय हामबायबो आंना बिदि बांद्रायलायनाय मोनला गानबाबो बदि ब्रां ब्रां जाग्रासो मोनो जिनायखौ मानो लाबावखो नोंहालाय बेबो बिबैनि जोलैसो गोसोमबाय थांनो रोङाखै बिबैनिसो थिग नङा आंथ' गोसोमबाय थांनो रोङा दासो एसे थांहांदों आङो अबेबा दङ आगरानो ओइलाय नै सुथेनानै ला 10 थाखा खम होगोननो नांनो लुगैदोंनो जेबो नङा बेखौ सुथेनाय बिमाया 5 मिनिटबो लानाय नङा लानायालाय मोदोम ओंखारलायनाय खमायनानै लाबानो जाबाय 150 होनदों नालाय नै आसोलफ्रा नै ओमफ्राय थंलानि आलासि फैनानै दंफैयो जोंहा ओंखायनो आरो एखेबारे मोजां नुदोंमोन लाबानो जायोना आं फिसालानाव बिनानै होगोन नै बे गोसोमखौ फसायदोंमोन मालाय आखाइ खान्दालायबावसो फाखनाखौ नुजालायनाय बा नै बेखौसो नै सिबाय मोथो 700 होनदों ना मा होनदों 700 होनथारदोंनोहाय माथो फाथ्लाथ्ला गैथारा मुस्रिसो थाम्फै हाबनो आन्थाल' लादों हानबा होनजाबाय दांनायनि आरो दांखाया गिनानै लखरा गैयाबा दांजायो ओरैनो आं रायलाया नों रायलायनोबा आं रायलायनानै होगोन दे फैसा गैयाबा मा रायलायनो ओरैबादि बे मासाव ओरैनोबा मा होनो फिसाफोरनि एडमिसन लेखा लेखि सेस ओरै फै बैसागो खाथिना बिदि बाहेरायाव बहनहांबाय आरो डिरेक्सन बिराद ओंखारहांबाय मोजां नुदोंहाय माथो खालामनो नै गोथांखौबो जा मोजां नुखादों बे सिङाव एसे नायलायबाय बिसोरो आलासिफोर आरो हाब बिथाङा थानाय मोनब्ला बिथांनो बिदिखौ बायना होजागौमोन बैसागोआव भगबान समायथारगौमोन हो बिबाजै बियावखौलाय समायामोन बे समायथारगौमोनहाय बिथांखौ थैनोबो गाननाय नङा खोमा ओमफ्राय मानसिया ना गानगौमोनसो गावसो मिन्थिसिगौ ओमफ्राय नै जायगायाव थानानैनो आङो बे क'क्राझारनिनो जिजों दखानावनो दिनैसो गिबि खेब आरोना बेबो लोगोसेनो थंलानि आलासिफोरजोंसो नङाबाथ' गैबावासोमोन हाबगौना हाबामोनथाय नायपात्ता आरोना ओमफ्राय बे भिडिअ'आव मोजां माइदि दख'ना मोननाय आरि होयोना ओमफ्राय दा बिसोरो फानग्राफ्रा होनदों माने गैथ'वा होननानै ओमफ्राय मालिक भिडिअ बानायग्राखौबो नुवाखै आङो गैया खोमा ओमफ्राय दख'नाबो लानाय जाया नालाय ओंखायनो बारा एलु भिडिअ'बो लानायासो उपरे हाबबाय जेथिया एसे लाबाय आरोना बेखिनिखौनो नै मोजांथार मेगनफ्रानो जिलाजोबो आंना माथो होनना बुंबावनो दख'ना नालाय सरबनि खाथियावनो आरोना नै मोजांथार मालाय गिदिरानो ब्लां दखाना एकदमबारे ओमफ्राय जों ओरै एसे बाजार गेजेरथिं हाबफैदों एसे नांगौ जालायबाय माल फै आलासिफ्राबो सिबायफोर दङ दखान बिदिनो एसे नायस्रांगासिनो दङ फसायनायखौ लाबाय अबेबा दाम मिलायैखौ बाद होबाय थ' थाला फिसा नांगौ आंनो हाबाब जानानै सेल आंनि फिसाफ्रा नों नङा बेखौ होनदां डाइरेक्ट थाला लानानै ओमफ्राय
जाग्रा फिसा फिसा लानानैहाय फैनानै साहा फुनानै लोंखांलायबाय आरोना बेनिफ्रायहाय दासो मोखां थोखां सुनानै आं ओंखामखौ बिदाय लानो रोङाखैना दामाने एकदम खमजुरिथार मानसियाबो बोरैबा गगायाबो टेस्ट ओरै सानाय बेखौ लानानै न' सिङाव बेसेबां थानो होननानैहाय क'क्राझार बाजारखौ एसे गिदिंफानानै फैबाय आरोना आलासि दुमसिजोंहाय बिसोर फैथ'बावाखै जों फैग्रोबाय गारनानैहाय ओमफ्राय जेबो लानो दम गैया सुनाफोर नायनानै ओरैनो खुदै मननानै फैबाय आरोना ओमफ्राय आरो नायनोसै बैसागोहालागै गांसे 400 थाखासोनि मोनगोन ना मोना दख'ना आरोना बेबायदि फिसाफोरनि एडमिसन लानाय लेखा बख'नाय माबा माबि मासावलाय बहाथो माथो खालामनो नङा होमबा अन्य मासाव जेखियानो जादोला एबारनियाथ' फुरा हांथोनो थोनो आरो नै एबारथ' बेथना थाब हाबबावासो जेन गावसोर साख्रि मावनाय आरोना लेक्सारा माने बिहामजो हायो रांजों बेफोरखौनो सावरायलायबाय आरोना थोआबा सानदों लाथ'लायो नालाय खोथाया बेनोसै जोंना ओमफ्राय बेहाथ' आलासि फैदों ओमफ्राय आंहाबो फैहां मोन आलासिया ओमफ्राय फैयाखिसै आरोना बिमादै फैनो बायदि जादोंमोन ओमफ्राय फैयाखिसै थ' सिनाफोर जेखियानो जादोंला आंना दिनैनि दिना बिदिनो थांबाय बेखौनो नोंथांमोनजों एसे फिसा शेयार खालामबाय आङो गाज्रि दामोनसै आरोना जायाफ्रामा होननानैहाय थ' बेखिनिखौनो जायफोरा फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच गाराङानो बोरैबा जागासिनो दङ नै बेखिनियावनो बोरैबा थाबथागासिनो दङ लाथा लुथानो